गोदानसो बियो गोदानसो Hi guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि आर'नाइ बय चेनेलाव खेबसेसिम बरायबावनाय जाबाय। जों दा रायन' रिजर्टआव थांनो नागिरदों। डिस्ट्रिक्टआ उदालगुरि जागोन। मोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं नाङोबा भिडिअखौ फुरा नायलां मजेदार जागोन। ओमफ्राय नायलां आरो ना बरियानो। So guys, जों दा थांनो जाबाय। ओमफ्राय गारिया मोनफैखाबाय बेयाव। ओमफ्राय दसे थानानै फुरा बेयाव गलांनोसै रायन' रिजर्टआव आरामसेनो ना। नायलांदोल' नोंसोरो भिडिअखौ मादि नाङो मिथिया आरोना। फुरा नायलां भिडिअखौ। नै जों दा थांसै। एने बसा थांसै ना? थांसै। गाखोजोब्बाय फुरा। ओमफ्राय खानै खाथामसो गाखोनो दंबावो। ओमफ्राय गाखोखांनायनि उनाव फुरा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सहैसिगोन जोङो। नोंथांमोननो मोनसे एपिसड लाना फैलायनोसै आङो उदालगुरिनि रायन' रिजर्टनि। नोंथांमोना फुरा नायलां। जों दा रायन' रिजर्ट हाग्रा लामाखौ मोनफैदों आरो ना। ओमफ्राय गोजाननिफ्राय फैदों जों नाग्रिजुलिनिफ्राय फैदों आरो ना। ओमफ्राय इथिं हाबलांनोसै। दा बेहालागै मोनफैदों आरो ना जोङो आरामनो। मा जायगा डिमाकुसि मोनबाय जों दा डिमाकुसि। ओमफ्राय इथिं हाबहैनोसै आरो ना। डाइरेक्ट नोंथांमोननि गेजेराव आङो रायन' रिजर्टआव थांनानै डाइरेक्ट नोंथांमोनखौ बेयाव खोन्थिखानोसै। दा माने गारि सिङाव दंना भिडिअ लालांबाय थानाय जाया, डिस्टार्ब जायो। बेजोंसो फैदों नालाय। ओमफ्राय दा डाइरेक्ट मोनहैबा नोंथांमोननि गेजेराव खिथिखानोसै आं। स' नोंथांमोना भिडिअखौ आराम नायलांबाय थादो। Guys, जों दा बे फिल्डखौ मोनफैबाय आरो ना। ओमफ्राय बै नैबेथिं गारि नांथाना दं। ओमफ्य फुरा ओइ थांबाय। ओमफ्राय दै बारा गैया होमबाबो बारनोसै जोङो आथिंजों। ओमफ्राय बिथिं गारि गंसे फैदों फुरा मजेदार ब्लग लानि। स' गाइस, बेसेराफोरनि गारिया नांथादोंमोन। ओमफ्राय जोंनि गारि ड्राइभारा बाय हेल्प खालामना होबाय आरो ना। जों दा गाखोफिनसै आरो फुरा होलांफिनसै बरियासेनो। गाखो। A few moments later. So guys, फाइनालि जोङो रायन' इक' रिजर्टआव सफैबाय आरो ना। नैबे एन्ट्रि गेट आरो दंफांनिसो बानायना दोनदों। ओमफ्राय दा इजों आराम हाबलांनोसै। नोंथांमोननो माने जेसां हायो देखायलांसै आरो ना। नायलांबाय था नोंथांमोना। स' गाइस, नैयाव गारि पार्किं आरो ना। बेयाव बाइक साइक सब दोननो हायो। ओमफ्राय सुपाबनि सायावबो सुपाब आरो ना। ओमफ्राय जोंना जागाया ओरैबायदि ना, जा बिउटिफुलखा। ओमफ्राय ग्रिन मा मजा नाङो आरो ना भिडिअखौ। ओमफ्राय बिदिनो भिउआ नोंथांमोननि सिगाङाव इमान बरिया क्लियार खिन्थिनोसै आङो। नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायलांनो हागोन। लोगोफोर, जों माने दासो मोनफैदों आरो ना। दसे नेंगानानै नोंथांमोननो बरिया जायगाफोरखौ बरिया जायगाफोरा बेसे
माबायदि नोंथांमोननि खिथिनोसै आं बरियानो जेसे हायो आरोना हानायखिनिखौथ' देखायखानांगोन जेसे हायो माने आं जेसे गिदिंगोन आं माने इफोरखौ जेसे गिदिंगोन सबखौबो फुरा देखायगोन जागाया ओरैबायदि साफा फैनानै मस्ति सब माने हिने ब्रह्मना बिथिंगाल दं नोंथांमोननो हानायखिनिखौ देखायदों आङो जिखिनि हादों आरो देखायदों आरोना नोंथांमोना जेबो सानालासिनो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदोब्रा अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानांगौ आंनि बानायनायखौ जादा जा बानायबाय आरोना स' मोजां नाङोबा नोंथांमोना आरामसे आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो मोननैसो भिडिअ बानायनो नायदों सरि मोननैसो फट' खेबनायदों आरो दाबो ओमफ्राय खेबखांनायनि उनाव नोंथांमोननो आरो मोजांसे भिडिअ खिथिलानोसै बेखिनिखौ थांनो बिदिसिगोनलाय स' बिथिं मा दं खिन्थिलायनोसै नोंसोरनो आं ओरै थाबायदों नालाय नोंसोरबो आंनो ओरै थाबाय थादों आरो गानसोना स' बिथिं गेलेग्रा दं आंबो गेलेगोन जेसे हायो ओमफ्राय नोंथांमोनाबो आंनो गेलेफानोबा फैयो आरोना जाय गेलेनो नंगौ नङा बै भिउवार्सफोर नंगौ दा स' थुबाय थां नै जागाखौनो आंबो बिथिं आंनि केमेरामेन कम सुपार नेचारेल जागा ग्रिन रायन' इक' रिजर्ट थ' दिएना दा बुङो बेयाव फैनानै नाइट केम्प खालामना थांखांबाय मतलब हरसे हरनै थाना थांखांबाय आरोना थ' आंबो सानसे लानांगोन थ' बेयाव गिटार दङ गिटार दामनो नामा जा गिदिर अन्थाइ दं ओमफ्राय बे जनांगौबा फै आं जनांसिगोन नोंथांमोन सगाय जनिफाय जा सुपार ना सेन्देल गानना फैदों लोगोफोर गारियावलाय माथो आरो जों गथ' फिसासोना बरिया लागोन स' इयो इन्जय खालामबाय था आंनि भिडिअखौ नायनांगौ स' घरेल ना घरेल नङा गोलेर गोलेर ना गोलेरसो स' हाखाय माने आब'आ फट' सुट लानो नायदों नै पस्ट होनायखौ नाय बाहाय इन्टारेस्टिं नै आथिं दं केमेरामेन जोंनि नामा प्र बान्दा थ' बिराद अन्थाइ गिदिर दं आरो ना दरला दोननाय बरिया जागा मोनसे जायगायाव गाखोहैनो नायदों आरो जों ना पुरा थांना गाखोनोसै नै बेहाय इन्जय लायनि दसे बाहाय मोजां इन्जय लानि बेहाय बोरै गाखोदो आंबो गाखोगोन ना स' गाइस आंबो ट्राइ खालामनि गाखोनो नोंथांमोना बरिया नायलां सेन्देलखौना थांगोन आङो स' गाइस सेन्देलखौहाय गाखोलांसै आरो गोलैगोन माथो आखालांसिनो स' गाइस गाखोलांबाय सुपार माबायदि नुदों मांकि किं भाई जुजिदो आरो ना साथाराव थांनो हागोन ना माबायदि नाङो भिउखौ खिथिगोन आं नोंथांमोननो साथाराव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन पुरा मोख्रा बायदि गाखोदो आरो मोनफैथारबाय किब्बा गरि सुपार नोंथांमोननो सिनेमेटिक शट ना मा होनो बेखौ खिथिनोसै आं पुरानो भाई ओंखारथौ स' जोंहा ब्र ओंखारनाय नै मांकि किं 1 नाम्बार नै माबायदि ना ओंखारा भिडिअ मबाइलखौ केस हमनो हागोन नामा नोङो नोरै गारना हरग्रा भिडिअ दा लाबदो बायबालाय स' गाइस मबाइलखौ गारना हरनायदोंमोन स' गारला होनना रिक्सनि बहुत बाथ्रा थायो स' आं गाहायाव थांना नोंथांमोन खिथिलायसै स' थांनि र' गिटार दं नोंथांमोननि खिथिगोन आं गिटार बरियानो फैदों गिटार सोरबा दामनोबा रायन' इक' रिजर्टआव फैनानै दामफै जा प्लेसआ मोजांखा नायनो हागोन नोंथांमोना सुपार प्लेस कालार फोननाय आरो ना सेस नांलाजोब्बाय नै पुरा नांलाजोब्बाय स' दैयाव सुनानै बाय Nakakita ko sa pas yun. Petrol ano ka mahal din. Airport pa.
Ses guys nih kayak Karali ya. dek na to bari mana. Ini gorai ko ka So kana. guys, ang dani bi kharlar na. Besang bako sis kambai ke bukhar ne. Kerosene oleh petrol dhali dane. Na diesel na dhari la ne horsa nai na kan pa. Kik jai biye sana kacha. Besang bako sis kambai ne garno ba no police na no pali. Beses ang yang family lungpin senta nang la jubai. Oh itu. Nei lungpin no senta nang bai bai gosleo nang diar na. Nei yana da nei. Bai bang la nang bai so nोंथांमोननि थाखाय आङो bai hisang खालामना देखायना होदोंमोन bai. Ka kana. Nang la na nise. Nei gorai. So, lahat mare, ini kan? Kira nut puntus tuh kan? So guys, horse nih. Bab, kacil lagi berapa kacil lagi? Masuk daw na lagi. Lapsi marigo. So guys nih, kurudang dang ya. Babu mana horse wah dengar na sampai round moनसे गिदिंबाथाय 50 rupees नांगौ बे horseआव जाय जायगाखौनो राइनो एकुरेजआव नै आखाइफोरा बैहाय गाखोनानै एसे थांखाजोब्बाय पुरा ओमफ्राय स' आगैमोना गाखोदों बेयाव फंबायमोना guys नै लामाया जा सलिड आरोना बैथिं ब्रमोना फट'शुट लागासिनो दं ओमफ्राय आं हानायमानि नोंथांमोनजों थाफाबाय दं भिडिअआव नोंथांमोननो एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय स' गाइस आब'मोनदो जानो हाबैनोसै नैबे हटेलाव रेस्टुरेन्ट हटेल मतलब रेस्टुरेन्टआव नै जजोब्बाय जोंनिया नोंथांमोननो बरिया उनथिंनिफ्राय खिथिगोन आरो आंना जायगाखौ डाइरेक्टनो So guys, जानोसै बरियानो उखैबाय बहुत नेवनाय अनारा बे थायो guys रेस्टुरेन्टनि उननिफ्राय नै बायदि नाजारा आरोना नायनो हागोन नाजाराखौ guys नै न' मोनफैबाय न' गोजौ न' औवानि बानायनाय आरोना गासिबो स' आब'मोना बैथिगालि दुगैजोबो सायाव ओमफ्राय आंबो गाखोलाङि जागा लाबाय आरोना बरियानो गाथ' थांसै सायाव नै पुरा धमाकेदार ब्लग आजि स' ब्रादार सिस्टार मोना सायाव गाखोलांजोब्बाय आंबो गाखोलांसै बेहाय आं बेहाय गाखोनि आरोना बोरै गाखोग्रायालाय गाखोग्राबो गैया बायबावनायसो नैया इयावनो गाखोनांसिगोन आं थ' बेयाव थांनि र' दसे थाथ' दसेनो खिथिगासिनो दं आं नै गाखोना लानानै नायलाय सालाफोरखौ जामाफोरा गाखोना लानानै नै जों आखाइलै माबाया साया बे इउटुबारा साया जेबो हाया इसोर गाखोना लानानै नायलाय जिबायदि खस्थ' गथ'फोर मोख्रा गोजा इसोरो बान्दर मानै दोङो नै नायनो चिम्पान्जि एन्ड गरिला स' नोंथांमोननो सोरनोबा नांगौबा बुकिं खालामनो हागोन मासेयाव 1 लाख नांगौ मासेयाव 1,72,000 नांगौ 72 माखौ होनो मिथिया 71 नो स' 72 बिसोरो 72 71 72 70 71 72 अ जादों So guys, माने जों थांसै आरोना न' फारसे आगान सुरलांसै जों न' फारसे आगान सुरलांसै जों न' फारसे आगान सुरलांनोसै माने भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन स' आंनि चेनेलखौ जाय गोदान नायदों आरोना ओमफ्राय जाय नायनाल' दोनदों साबस्क्राइब खालामाखै
बिसोरो साबसक्राइब खालामना होदों आंनि चेनेलखौ स' बाय बाय दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायसिगोन नोंथांमोनखौ